आथिखालनि मुगायाव फेसबुकखौ सोर बाहाया सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैखौबो बाहायनाय नुनो मोनसै गावनि प्रफाइलाव फट' भिडिअ बायदिसिना आपल'ड खालामनानै पोस्ट खालामनायखौ जों नुनो मोनसै सोरनिबा भिडिअखौ लाइक खालामनाय कमेन्ट्स खालामनाय आरो शेयार खालामनाय बेफोर गासैखौबो जोंनि अलमोस्ट गासैबो इउजारफोरा रोंखाजोबगौ नाथाय जोंनि फेसबुक इउजारफोरनि गोबां इउजारफोरानो फेसबुक पेजआ मा बे खोथाखौ गोबाङानो मोनथिया आरो फेसबुक पेजखौ जों माबोरै बानायनाय जायो फेसबुक पेजखौ जोंनि थाखाय मानो नांगौ आरो फेसबुक पेजनिफ्राय जों मा खालामनो हायो बे खोथाखौ गोबां इउजारफोरानो मोनथिया नोंथाङा जुदि बेफोर खोथाखौ मोनथिनो लुगैदोंब्ला अब्ला नैबे भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नायनो नांगोन हेलो फ्रेंड्स दिस इज रमेन वेलकम टू माय टेक्निकल बड' यूट्यूब चैनल खुलुमबाय लोगोफोर आंनि मुङा रमेन टेक्निकल बड' यूट्यूब चैनलाव आं नोंथांखौ बरायबाय दिनैनि भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन जों माबोरै जोंनि गावनि फेसबुक पेजखौ जों माबोरै बानायनाय जायो नाथाय बेखौ खालामनायनि आगोल आं नोंथांनो फंनैसो खोथा बुंनो नागिरो फेसबुक पेजनि फंनैसो खोथाखौ नोंथांनो क्लियार फोरमायना होनो नागिरो आसलते फेसबुक पेजआ मा फेसबुक पेजआ जाबाय मोनसे पाब्लिक प्रोफाइल फेसबुक पेजखौ जोंनो मानि थाखाय नांगौ फेसबुक पेजखौ बिजनेसनि थाखाय बानायनाय जायो फेसबुक पेजखौ ब्रान्डनि थाखाय बानायनाय जायो फेसबुक पेजखौ बानायनाय जायो सेलिब्रिटिफोरनि थाखाय आरो फेसबुक पेजखौ बानायनाय जायो खायसे अर्गेनाइजेशननि थाखाय फेसबुक पेजनि जोहै जों मा खालामनो हायो फेसबुक पेजनि जोहै जोङो जोंनि बिजनेसखौ ग्र' खालामनो हायो नोंथाङा जुदि खायसे प्रडाक्ट फानो अब्ला नोंथाङा नोंथांनि फेसबुक पेज खुलिनानै बे फेसबुक पेजनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि प्रडाक्टखौ अनलाइनै फाननो हायो बेनि अनगायैबो नोंथांनि थाखाय मोनसे मोजां खबर बावैसो फेसबुकआ मोनसे एनाउन्समेन्ट खालामबाय जे आथिखालाव नोंथाङा फेसबुक पेजखौ मनिटाइज खालामनानै फेसबुक पेजनिफ्राय रां आरजिनो हानाय जाबाय नोंथाङा नोंथांनि फेसबुक पेजखौ माबोरै मनिटाइजेशन खालामनाय जायो बेखौ नोंथाङा जुदि मोनथियाब्ला आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथाङा थांनानै बेखौ नायनानै लाहैथां तब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जोंना फेसबुक पेजआ मा आरो बेखौ जोंनो मानो नांगौ जों रियेलि बेखौ मा खामानियाव बाहायनाय जायो अब्ला फैदो लोगोफोर जों दानिया थांदों जों मोनथिना लादों जों माबोरै जोंनि फेसबुक पेजखौ जोंनि मबाइल गंसेयाव बानायनाय जायो नाथाय जागायनायनि आगोल नोंथांखौ आं खावलायनो नागिरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लायो जेन आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो अब्ला फैदो लोगोफोर जों जागायदों लेट्स गेट स्टार्ट अब्ला फैदो लोगोफोर जोङो मोनथिना लानि जोंनि फेसबुक पेजखौ जोङो माबोरैहाय खुलिनाय जायो तो गिबियावनो नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनो नागिरो नोंथाङा गिबियावनो मोनसे फेसबुक एकाउन्ट थानो नांगोन आरो बै फेसबुक एकाउन्टनिफ्रायसो नोंथाङा मोनसे फेसबुक पेजखौ खुलिनो हायो अब्ला फैदो जों गिबियावनो नैबे फेसबुकखौ जों बेबायदिहाय खुलिबाय जोङो ओके बे जाबाय आंनि मोनसे फेसबुक एकाउन्ट तो बेवहाय आङो दिन्थिनानै होगोन जों माबोरैहाय बे फेसबुक एकाउन्टनि जोहै बे फेसबुक एकाउन्टनि हेफाजाबै जोङो फेसबुक पेजखौ माबोरै बानायनाय जायो दानिया नोंथाङा मा खालामगोन नोंथाङा नैबे आगदाथिंजाय गोजौ खनायाव मोनथामसे नुनो मोनदों नोंथाङा बेवहाय थुनानै हो बेनि उनाव नोंथांनाव बेबायदिहाय खायसे अपसनफोर नुनो मोनगोन बे अपसनफोरनि मादाव नोंथाङा सिङाव थांबानो जाबाय तो बेबायदि सिङाव थांनाय लोगो लोगो नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनगोन बेनि मुङा जाबाय नैबे नोंथाङा नुनो मोनदों बे जाबाय पेज अब्ला नोंथाङा बेवहाय थुनानै होगोन दा बेबायदि थुनाय लोगो लोगोनो नोंथांनाव मा ओंखारगोन मोनसे अपसन ओंखारगोन बे जाहैबाय क्रिएट होननाय मोनसे अपसन ओंखारगोन नोंथाङा नैबे क्रिएट होननाय अपसनाव नोंथाङा बेयाव थुनानै होगोन थब्ला आं बेबायदि थुनाय लोगो लोगोनो बेबायदिहाय जोंनिया मा मोनसे अपसन नुबाय बेयाव नोंथाङा मा खालामगोन नैबे गेट स्टार्टेड होननाय अपसनाव थुनानै होगोन दानिया नोंथाङा बेवहाय मा लिरनो नांगौ बेवहाय अपसन फैबाय जोंना पेजनि नेम नोंथाङा मा मुं दोननो नागिरदों बेवहाय नोंथाङा लिरबानो जाबाय हमनानै लिरबाय आं लिरबाय बेवहाय टेक रमेन बेबायदि लिरबाय दानिया नाय नोंथाङा सिङाव मोनसे अपसन नुनो मोनदों बे बाटन नुनो मोनदों बे बाटनखौ हमना लाबाय आं अन खालामबाय बेवहाय मा लिरनो आइ वान्ट टु इउज दिस पेज टु सेल प्रडाक्ट्स अर प्रोवाइड सार्भिसेस बेनि ओंथिया नोंथाङा जुदि माबा मोनसे बिजनेस दङब्ला बै बिजनेसाव नोंथाङा जुदि प्रडाक्ट फानोब्ला नोंथाङा बै प्रडाक्ट फाननो थाखाय बे पेजखौ बाहायगोन होननानै नोंथाङा बेखौ अन खालामबानो जाबाय तो नोंथाङा जुदि दङब्ला बेबायदि खालाम नाथाय आंहा बेबायदि गैया बेखायनो आं बेखौ अफ खालामफिननो हाबाय दानिया जों मा खालामगोन नेक्स्ट नैबे बाटनाव थुनानै होगोन दा बेबायदि थुखांनायनि उनाव नोंथाङा बेवहाय मोनसे सायख'नांगोन बे जाबाय सेलेक्ट केटेगरि नोंथांनि केटेगरि बबे केटेगरियाव नोंथांनि पेजआ गोग्लैगोन नोंथांनि केटेगरिया मा गोग्लैगोन बेवहाय नोंथाङा चुज खालामनांगौ अब्ला नोंथाङा बेवहाय थुनानै होबानो जाबाय थुनाय लोगो लोगोनो बेयाव माखासे अपसनफोर नुनो मोनगोन बै अपसनफोरनि केटेगरिखौ नोंथाङा सायख'बानो जाबाय नोंथाङा जुदि बिजाब मेगाजिन्सफोरनि थाखाय ब्रान्ड प्रडाक्ट्स
होमब्ला बेयाव गोबां रोखोमनि दङ नोंथाङा जेरै गोसो बेखौ होबानो जाबाय आं बेहाय वेबसाइट एन्ड ब्लग खालामनो नागिरदों बेखायनो आं बेवहाय मा खालामबाय बेबायदिहाय थुनानै होबाय अब्ला आंनि केटेगरिया जाहैबाय मा वेबसाइट एन्ड ब्लग बेनि उनाव सिङाव फैबाय जोंना सिलेक्ट द साब केटेगरि नोंथाङा बे सिङाव नुनो मोनो सिलेक्ट द साब केटेगरि बेवहाय थुनानै हो नोंथाङा बेवहाय साब केटेगरि नोंथाङा सायख'नो नांगोन नोंथाङा जायखिजाया बबे मोनसेया नोंथांनि फेसबुक पेजजों गोरोबो बेखौ नोंथाङा होबानो जाबाय हमनानै लाबाय नैबे पार्सनेल ब्लग अब्ला नैबे पार्सनेल ब्लगाव नोंथाङा होबानो जाबाय अब्ला बेयाव हमनानै लाबाय आं पार्सनेल ब्लग होबाय दानिया बेनि नोंथाङा मा खालामगोन नैबे सिङाव नेक्स्ट होननाय अपसन नुनो मोनदों नोंथाङा बेयाव थुबानो मा जागोन नोंथांनि पेजआ बेबायदिहाय गेंगोन दानिया नाय नोंथांनियाव मा खालामदों एड योर वेबसाइट नोंथांनो बेहाय वेबसाइट होनो खोन्थादों नोंथाङा जुदि वेबसाइट दङब्ला बेहाय वेबसाइटनि एड्रेसखौ होब्लानो जाबाय नाथाय बेवहाय मा गैया वेबसाइट गैया बेखायनो बेखौ जों मा खालामनो इउ केन स्किप दिस स्टेप नोंहा जुदि वेबसाइट एड्रेस गैयाब्ला नोंथाङा मा खालामनाय बेखौ बारलांनो हायो बे नोंथाङा स्किप खालामनाय अब्ला जों मा खालामगोन स्किप खालामनो थाखाय नोंथाङा नैबे गोजौआव स्किपबो नुनो मोनदों सिङाव नेक्स्ट टुबाबो जागोन अब्ला आं बेबायदि स्किप खालामबाय दानिया जों मा खालामदों एड ए प्रफाइल पिक्सार नोंथाङा बेवहाय प्रफाइल पिक्सार बेवहाय एड खालामनो हायो हमनानै लाबाय आं बेवहाय एडआव थुनानै होबाय अब्ला आं जायखिजाया मोनसे मा प्रफाइल पिक्सार होनो लुगैदों हमनानै लाबाय आं नैबेखौ होनो लुगैदों बेखौ थुनानै होबाय बेनि उनाव दान बेबायदि थुनानै होबाय बेनि उनाव मा खालामगोन नैबे सेभ होननाय अपसनाव थुनानै होगोन अब्लानो मा जागोन बे प्रफाइल पिक्साराव सेभ जानानै थागोन अब्ला बे मा जादों आपल'डिं जादों आपल'ड जागासिनो दङ दसे उनाव बेयो कमप्लिट जागोन अके अब्ला जाबाय दानिया जों मा खालामगोन नैबे नेक्स्ट होननाय अपसनाव जों थुनानै होगोन दानिया नोंथाङा बेवहाय मा खालामनो हायो नैबेयाव कभार फट' नोंथाङा बेवहाय मोनसे कभार फट'बो होनो हायो बेखिनि एरियायाव नोंथाङा नोंथांनि बिजनेसनि बा जायखिजाया नोंथांनि पेजनि मा कभार फट' होनो हायो थ' होनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन नैबे एड ए कभार फट' बा नोंथाङा बेवहाय एडिट सिम्बलाव थुना होब्लाबो बेबायदि अपसन फैयो हमनानै लाबाय आङो जायखिजाया मोनसे कभार फट' होनो लुगैदों हमनानै लाबाय आं नैबेखौ होनो लुगैदों बेखायनो बेबायदि थुनानै होबाय बेनि उनाव दान होनाय अपसनाव थुनानै होबाय दानिया नाय नोंथाङा बेखौ एडजास्ट खालामनांगोन मानो होनबा नोंथांनि फट'आ गिदिरद्रायबा बेयो दाननाय थांगोन क्रप जालांगोन अब्ला नोंथाङा बेखिनिल' लाखिनो मोनगोन अब्ला बेबायदि खालामबानो जाबाय नोंथाङा बेनि उनाव सेभ होननानै थुना होबाय अब्ला नुनो मोनदों जोंना मा जादों बेयो बेबायदिया जोंना सेभ जाबाय बे आपल'डिं जागासिनो दङ नोंथाङा सिन्था खालामनो नाङा दसे समनि उनाव बे आपल'ड जाखांगोन अके अब्ला दानिया जोंनिया मा जाबाय बे टटेलि आपल'ड जाबाय दानिया जों भिजिट पेज दैट मिन्स जोंनि पेजआ क्रिएट जाबाय अब्ला नुनो मोनदों नैबे जाबाय जोंनि कभार फट' आरो नैबे जाबाय जोंनि प्रफाइल पिक्स अके अब्ला नोंथाङा बुजि मोनबाय जोङो माबोरैहाय जोंनि पेजखौ खुलिनाय जायो अब्ला दिनैनि भिडिअखौ नायनायनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर जासिबाय नोंथांनो उननि भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों आसा खालामो नैबे भिडिअखौ नायनानै नोंथाङा गाहाम मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो बेनि अनगायैबो नोंथाङा माबाफोर सोंथि डाउट दङब्ला कमेन्ट बक्सआव आंखौ सोंहरनो हायो गोदान भिडिअ नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों अब्लासिमहालागै #technical